समाज सिबियारि नवीन गयारीनि सुबुं सिबिथाइ आखु। बाक्सा जिल्लानि सालबारि ओनसोलाव बयजोंबो मिथिजानाय सासे समाज सिबियारि नवीन गयारीया सिगां समफोराव सालबारि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ हारि धोरोम फाराग खालामालासेनो सुखु दुखुनि समाव आरो दैबाना खैफोदनि समावबो गोबां खौरां लानानै मदद होबोदों। बेबायदिनो दिनैबो सान्दुं गोसानि समाव रानथाबनानै खामानि मावग्रा सुबुंफोरखौ खौरां लानायजों लोगोसे फातेमाबाद साहा बागाननि साहा बिलाइ खाग्राफोरनो गावनि आखाइजोंनो गासै साहा खाग्रा सुबुंफोरनो नारें रस सोबनानै लोंहोनायजों लोगोसे जाग्रा बेसादफोरखौ जाहोनानै गोजोन होयो। आरो साहा बिलाइ खाग्राफोरा सान्दुं गोसानि समाव गावसोरखौ खौरां लाफैनायनि थाखाय बिथां समाज सिबियारि नवीन गयारीखौ बोर सास्रियो। खुलुमबाय, आंनि मुङा नवीन गयारी। आङो दिनैनि जोबोद गरम बोथोरखौ नायनानै दिनैनिफ्राय सप्तासेसो जोंनि बे एरियायाव अखा थोबसेबो हायाखै, सान्दुङाबो 35-36 डिग्री सेलसियास दिनै होबाय दङ। बेखौ नोजोर होनानै आङो बे बागानाव मजदुरफोरा सानफ्रामबो खामानि मावो, जिगु सान्दुङाव बिथांमोना खामानि मावबाय दङ। बेखौ नोजोर होनानै आङो बिसोरनि देहाया सामफ्रामबोथ' आं लोंहोनो हाया नालाय, समनि खोथा, बिसोरनि देहाया जाहाथे थाजिम जायो बेखौ नोजोर होनानै आङो दिनै सिंग्रा थरसे आरो मा होनो बेखौ कुसुरि सिंग्रा बेबायदि आरोना, आरो सरबतखौ आंनि आखाइजोंनो बानायनानै आं लोंहोबाय। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना आं होनायखौनो गोसो गोथारै नाजावनानै लोंदोङो, बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो नङा, आङो बे जायगायावल' नङा, गुबुन जायगायावबो आं होबाय थायो। दिनैसो नोंथांमोना नुदों जानो हागौ, खिन्थु आङो बेबायदि ससियेल मिडियाफोराव फैफेराखै, सिं आङो होखुमाबायानो थायो आरो सोरि गामिफोराव, बर' गामिफोराव आङो बुहुद गामियावनो हाबबाय थायो। गस्ला होनानै गांसे गस्ला होनानै बा जि होनानै आङो बुरै बोराइफोरखौ खुलुमो आरो मोनफ्रोमबो बोसोरावनो बैसागो मागो। आङो बर' हारिनि थाखाय आं बायदि जाथारनांगौ बेखौ आं बुंनो साना। आङो सासे बेक्ति, आङो बयखौबो अननो लुबैयो। बेबायदिनो आङो दिनै होनो फैदों, बयखौबो अननायनि थाखाय आङो दिनै सर्ब होनो फैदों। बिनि अनगायैबो आङो दाख्लैबावबो ईदनि असिला लानानै आङो एसे जाग्रा मुवा बेसाद ओरै होना फैदों आरो। आंनि टारगेटआ जेबो गैया, जेबो आंहा लुबैनायबो गैया। आङो बोरसो नांगौ आरो बोर थांना थानो थाखाय आंनो सुखु गोजोन नांगौ। सुखु गोजोनानो आंनि थाखाय सबसे गोनांथि होननानै आंनि लाइफआव आं सानो आरो। আজি নবীন গয়াৰী সেণ্ট জেভিয়াৰ স্কুলৰ এজন শিক্ষক প্ৰধান। আজি বহুত কষ্টৰে বাগানত কাম কৰে মানুহবিলাকে। চাইছে যে 7:30 ডিউটিত জইন কৰে, 11:30 কৰে। তেওঁলোকৰ সেই সময়ত খালি গৰম পানী খাব পায়, কিন্তু চৰ্বত খাব নাপায়। তাৰ কাৰণে তেওঁ চেষ্টা কৰি আজি বাগানত তেওঁ চৰ্বত লগতে নিজৰ হাতেদি তেওঁলোকৰ লগত তেওঁলোকে ব্যক্তিবিলাকে চৰ্বত বনোৱাৰ উপৰিও চিংৰা আৰু গৰম বস্তু খুৱাইছে। আৰু আমাৰ ৰাইজে বিৰাট ভাল পালে, তেওঁলোকে যে চৰ্বত আনি তেওঁলোকে খোৱাৰ ধন্যবাদ দিছে। আৰু আমিও যিবিলাকে বাগানৰে আমি চৰ্দাৰ যেজন, আমিও তেওঁৰ ওপৰত আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ, ৰাইজৰ হৈও আশীৰ্বাদ দিছোঁ। आलिनि खोलाहा फै, ओइ ट्रेक्टर खारबोनायखौ नुवाखै ना नै? सोरनि गारि खालामो दे फै, एल्ट' गंसे फैदों ना, बेखौ नुहुरदों आं।